बेनोरा गैला लोगोफोर थांबायसो माथो जों मोनफैस्लामासै नै हास्लामा जाबाय लोगोफोर ओंखायनो कार लानांबाय नै डाइरेक्ट माइसुर स्टेसनसिम स्टेसन रायलायखादों दा भाराया 1100 लाबायनो भाराया दा जों हास्लाबबाय नालाय हाखु दाखु जाबाय माने बेयावहाय ओंखाम जाब्रेनानै लेट जाबाय दा थांनानै जों लोगो हमहैफिनसिगोन नोंथांमोननोहाय माइसुर स्टेसन मोनहैला लोगोफ्रा सिगाङाव जिरायबाय ओमफ्रायबा बेनो जाबाय चिरांगा पाटनानि बास स्टेन्ड नै बियो आदाया थाबोबाय नै फैबाय जों गारबोबाय जोंखौ दोनफैदोंमोन बिसिम दोनफैदोंमोन जोंखौहाय टाइमानो गैला सहैगोना सहैले मिथिले ट्राफिकआव ओरैबायदि गोबाव जाबाय 3-4 मिनिट जाबाय ट्राफिकआवनो केन्सेलसो जासिगोन नामा टाइमा गैले 15 मिनिटल'सै ट्रेना दंना गैलिथाय माइसुर सफैबायमोन लोगोफोर ट्रेना दंना गैले मिथिले ओरैबायदि लेट जाबोबाय ओरैबायदि हाखु दाखु जाबाय ट्रेना दंना गैला मिथिला हाखु दाखु बेनो ट्रेना बेनो बेनोरा गैला लोगोफोर थांबायसो माथो जों मोनफैस्लामासै नै दरजाम फुथेजोब्बाय आयो थांजोबायसो होनो आयो गैला लोगोफोर मोनला कंट्रोल शिट ट्रेनखौनो मोनला जोङो थानाय नंलालै इयो भोसड़ी के मदर चोद 2 मिनिट माव गैला थाला हनै सेस लोगोफोर मोनाखिसै खारबोबाय ट्रेनानो 2 मिनिट बिराद ट्राफिकआव लोगो मोनबोबायना होसो मेंलायबाय नेथ'लाबो जायोमोनलायरा लाखि गैमारा रायजोफोर गैया दिनै खर' गाज्रि जाबाय लोगोफोर मा होनना बुंबावनो 1 मिनिटनि थाखाय दरजाया माने बन्द' खालामबाय बेलेग ट्रेन मोनबा जों हाबनो हायोमोन दा बे बुलेट ट्रेनाव अट'मेटिक बन्द' जायो नालाय टाइम जाबानो अट'मेटिक दा जोंबो 2 मिनिटल' एसे सफैदों 1 मिनिटआव 1 मिनिट खर' गाज्रि जाबाय लोगो थांबाय टिकेटनि फैसाया दैयाव टिकेटनि फैसाया थाङो दैयाव थानाय लोङा लोगो माने बोरैबा मोनबाय आरो गोसोखौ एकदम थांफानो मोनखाबायमोन दरजाखौ सिन्था खालामो जायोमोनलै अट'मेटिक जाबायना दरजाया नेनानै था निस्सय गाबोन सबनियाव फैथारगोन हार मानिनायाव गैया बिराद दुखु मोनबाय खारथुब ना होसोबायलाबो गैया बेद लाख लोगोफोर बुलेट ट्रेननि मोखांखौल' एसे लोमदोंना मोखांल' नुज्रेफैबाय बुलेट ट्रेनखौहाय ट्राइ खालामबावगोन गाबोन जोङो ट्राफिकआव गोबाव फासिना थाबायना ओजोंहाय नङाब्ला जोङो सफैयोमोन माने कारेक्ट जागोन जोंनि समा माने ट्राफिकआव 3-4 मिनिट फासिबायना बेनि थाखायनो जोङो ट्रेनखौ मोनफैस्लाबासै आरो जों ओंखाम जानाय लोंनाया एसे गोबाव जाबाय माबा खालामबावनो लोगोफोर गाबोन नङाबा सबनिया फैफिनगोन माने नोंथांमोननो देखायफिनगोन जोङो उफाय गैया दिनैहाय माथो खालामबावनो जाबायानो आंबो मोनथारखाबायमोनलै बे ड्राइभारफ्रा दरजा खुलिना होलांनो जोंहाबो मोनखाबाय आरो बोरैबा मोनलायलांबायना एकदम गोसोखौनो बोरैबा मोनजोब्बाय लोगोफोर माइसुर स्टेसन बेनो
दा ट्रेना बेयावनो दङमोन नै दा ओरै पाब्लिक बिराद दङ बिराद दुखु मोनबाय रायजोफोर जों गाखोनो मोनैनि थाखाय जों बाहेरायाव ओंखारफिननायसै दा गोसोखौ बोरैबा मोनबाय नालाय मोनबायला हाखु दाखु खासनहैलायदोंमोन जोङो बोरै ऑटो नहीं भैया भैया अभी टेंशन है बुलेट ट्रेन भाग गया एक मिनट आपका बुलेट ट्रेन था वो तीनों उधर का भी होगा अभी बुलेट ट्रेन का पूछ के देखो एक बार कॉल कर ऐसा हो गया टिकेट काउन्टार बेयावहाय नै टिकेटआव सोंनायना नायनोसै दायो सेसलाय बेनो माइसुर स्टेसन खाफाला गाज्रि माने बुलेट ट्रेनानो 2 मिनिट 3 मिनिटनि थाखाय खारग'लांबाय 1 मिनिटनि दायो बुलेट ट्रेननि टिकेट दानग्रायाव दङ जोङो सोंना नायनोसै मा होनो बुलेट ट्रेननि टिकेट दानग्राया आलदा बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबबाय नेक्स्ट टाइम गाखोफिननाय जायो ना मा जायो बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन नेनानै थाब्लानो जाबाय